आं गयबारि ग्रामबासिनो अनसाय आफादनिफ्राय आं मिडियाफोरनि न'खरनिसिम मावथिमोननिसिम आंनि अननाय आरो साबायखर जासिहरबाय। दिनै जोंहा मोनसे रंजाथाव गामिनि थाखाय बे मन्दिरा गामिया बधय 200 बोसोर जाबाय गायसंनाया। मथा मथि नैबे जोंहा गामिया गयबारि रौमारि हालामनि मोनसे गिदिर परियाल गोनां जौसे खौसे बे मन मोनसेनि गामि। गोदोनिफ्रायनो आइथौखलनिफ्राय जोंहा नैबे गयबारिया बर'नि अंगुबै धोरोम बाथौखौनो गोबानानै दासिमबो दं। दा बेखायनो जोंहा धोरोमनि बिथिंखौ लानानै रायजो जायाबा मानसिनि जिबना गनायजाया जायो। जोंहा नैबे सुख सान्ति आलो गोजोन खौसेयै मन मोनसेयै थैनाय थांनाय सोमोन्दो लानानै इसोरखौ जोङो सिबिनायाव जोंहा नैबे गामिनि ब्रह्म बाथौ जैग'सालिखौ दिनै बेखेवनो थांगोन। बयनिबो मदद हौवा हिन्जाव गथ' गथाय बोराइ बेन्थ जोङो खौसेजों दिनै इसोरनि दहायाव गोदान लुफुंनाय मन्दिरखौ जोङो दिनै बेखेवनो थांदों। दा बेवहाय आरो साबसिन मोनबावदों आं गामिनि दैदेनगिरि बैसोगोरा हिसाबै मिडियाफोरनिफ्राय मिडियानि खाथियाव बेखौनो बुंनो सानदों। जोङो बर'आ बुहुमाव रायजो जानायनिफ्रायनो आइथौखलनिफ्राय बाथौखौनो सिबिबोदों। दा बेखौनो थैनाय थांनाय सोमोन्दो लानानै इसोरनि सोमोन्दो अराय बर' हारिनि गेजेराव जाहाथे बे मोनसे गोहोम गोनां धोरोमनि दहायखौ जों लानो गोनां जायो। दा बेखायनो दिनैनि जोंनि नैबे गोथार जैग'सालिखौ बेखेवनायाव जोंनि रायजोनि उन्दै गिदिर बोराइ बेन्थ खौसेयै जोङो बेखेवनानै जागदै गोजों सोमोन्दो लागोन। दा जोंनि बे अनसुंथाइया जैग'सालिया जों गभर्नमेन्टनिफ्रायबो मोननो थांथ'वाखै। दासो मन्त्रि मण्डलआ आगान होदों, जों खावलायदों। दा जोङो हायाबाबो न'फ्रामफ्राबो गावनि गरसे गरनै रां थुबिरखौ दान दखिना होनानै मन्दिरखौ दिनै मेगन गोनां दाम गोसा बेसेन गोसा थैस' थांस'नि इसोरनि दहायनि सोमोन्दो लानानै गामिखौ सान्थि रायजो जानायनि जि गोहोम गोनां जों बेखौ दान दखिनाजों लुफुंनाय जादों। दा बेखायनो दान दखिनाबो इसोरनि फैयोबा इसोरनि अननायखौ मोननो हायो, खौसेथि जाहाथे मोननो हायो आरो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।